Yes, World Environment Day बेथ' बयनिबो थाखाय मिथिजानाय मोनसे डे सान थारमाने दिनै नट अनलि इन्डिया अल वर्ल्डआवनो बेखौ बिफांखौ गायनांगौ आरो इनभाइरनमेन्ट खौ जोङो क्लाइमेट चेन्ज जि जागासिनो दं ड्रास्टिक चेन्ज बे ड्रास्टिक चेन्ज जानायनि जाहोनाव जोंनि बहुद जिनिसा दंस लामायाव फैगासिनो दं आरो बिनि जाउनाव जोङो बहुद प्रब्लेमाव फैगासिनो दं दिनै जोङो इल निनो होननाय मोनसे साइक्लन टाइप थारमाने जेरेखम टेम्पारेचाराव बहुद हिट फैगोन आरोखि बेखौ नाम होनाय जादों जों साइक्लना जेरेखम नाम होयो बेबायदिनो मोनसे इल निनो होननाय जिनिसा जोंनाव फैगासिनो दं दा बेहाय बे इल निन'नि मथे थारमाने जोंनि टेम्पारेचारा देग्लाय 52 डिग्री सेल्सियाससिम थांनो हागौ दा बेखौ एग्जाम्पल हिसाबै साननो थाङोबा जोङो उत्तर प्रदेशआव जागासिनो दं होननाय खोनादों राजस्थानावबो जादों दा जोंनावबो जायैनि खारन गैला दामाने जोंनावबो 40 डिग्रीसिम फैग्रा जाबाय दा बेखौ होबथानायनि मोनसेल' राहायानो जाहैबाय जों बिफां गायनांगौ दा बेखायनो जों बिफांखौ जेसे हागौ माने जाति धोरोम बासियालासिनो बयबो गायो बेखौ जों इनकारेज खालामगासिनो दं जों 28 मेनिफ्राय जों स्टार्ट खालामदोंमोन 28 मे ना 28 मेनिफ्राय जों स्टार्ट खालामनाय दिनै बनसुआ नट अनलि बनसुल' गायबाय थानांगौ बे नङा जों दस्राखौबो इनकारेजमेन्ट खालामदों जेरै एसएमसिआ दिन रात गायगासिनो दं आरो दिनै माबायावबो गायगासिनो दं माने चिराङावबो गायगासिनो दं बनसुनि जानानै आरो बाखि एनजिअ आरो बाक्सायावबो गायदों दा बेबायदिनो जोंना कन्टिनिउ प्रग्राम जागासिनो दं बेजों लोगोसे आरो जों माखासे रड सेफ्टि प्रग्रामबो लादों वाइल्ड लाइफ प्रटेक्शननि प्रग्रामबो लादों बेखौबो जों साइडजों लागासिनो आरो नेक्स्ट इयुनाव जों माखौ लागोन जोंनि थाखाय बिराद देरसिन गिथावसिन मोनसे महर लानानै फैदों बे जाबाय ड्राग्स जोंनि इयुथ्सफोरखौ बे ड्राग्सआ क'क्राझार आरो चिरां माने जोंखौ गाख्रेबगासिनो दं गथ'फोरखौ नस्थ' खालामगासिनो दं बिसोरनि फिउचार नस्थ' खालामनो थांगासिनो दं जोंनो गार्जेनफ्रा बुहुद रिकुवेस्ट खालामो दा बेनि सायाव जों गोख्रों राहा लानो थांगासिनो दं जोङो टारगेट खालामदों जों 12 थारिख बे मासनि 12 थारिखनिफ्राय जों एवारनेस माने गभर्नमेन्टखौ लाफानानै प्रशासनखौ लाफानानै जों बेखौ मावगोन मोनफ्रोमबो जिल्लायाव खालामनांगोन मोनफ्रोमबो जिल्लायाव खालामनांगोन खिन्थु क'क्राझारनिफ्राय स्टार्ट जागोन आरो दा खिन्थु जोंनि बिफां गायनाया खिन्थु कन्टिनिउ जाबाय थागोन आरो जोंनि जे रिपर्ट लानाय मथेबा मैया रिपर्ट लानाय मथेबा जोङो 3,50,000 जोंना बारबाय आरो माने जे बै जे एरियानिफ्राय जे मा होनोमोनलाय बेखौ स्टक नार्सारिनि जे बिफां लांनाय रिपर्टखौथ' जों 3 लाख नट अनलि माबा आरोखि जोङो एसएमसि आरो जोंनिखौल' लादों आरो बिनि बागै दस्रा एनजिअसफ्राबो गायबावदोंना बिसोर लायोबाथ' 9 लाखा बारबाय खिन्थु जोङो एसएमसिआ जिहेतु जोंजों एकदम क्ल'ज जानायखाय नोंथांमोना बे रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायनो लुबैयो जे नोंथांमोनाबो जेसे सम दं एसे सम मोनदोंबा बेखौ बिफां गायनांगोन आरो जुदि बिफां फुलि मोनाखैबा बिफां प्रटेक्शननि खामानि मावनांगोन आरो बिफां थैहांबा नों दै लुनांगोन जों बेखौल' खावलायो दा बिफाङा जाहैबाय मोनसे गोथार मोनसे माबा आरोखि मोनसे दङ माने शास्त्रआव थारमाने आत्मा बिफाङाबो आत्मा दङनो बिफाङा आत्मा जाय मानसिया थैबाय थारमाने पियर आत्मा बे आत्मायासो बिफां जाहैदों जाय ऋषि मुनि बिसोरनि आत्माया थैखांनायनि उनावसो बिफां जोनोम जायो ओंखायनो बिफाङा थारमाने मालायनिफ्राय जाया मालायनिफ्राय दंस' खालामा खिन्थु होयो आरो होयोल' बिफाङा खालि होयोल' थारमाने मालायखौ गाज्रिबो मोननो रोङा मालायखौ दंस'बो खालामनो रोङा मानसिखौ माबानो रोङा बिफाङा खालि होयोर' ओंखायनो बिसोर आत्माया बिराद गिदिर आरोखि